Hey guys, बर' मिसर YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायबाय। कर'ना बयनिबो खुगायाव दायो कर'ना। उन्दै गेदेर बोराय बेन्थ' हौवा हिन्जाव गथ' गथाय गासिनिबो खुगायाव दायो कर'ना। एक्चुअली दिनै आं नोंथांमोननो खोन्थागोन बे कर'नाया मा आरो बे कर'नाया जोंनियाव माबायदि गोसारो आरो बे कर'नाजों माबायदि मानसिया थैलाङो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो दिनै खिन्थागोन। बेनिखायनो नोंथांमोना अननानै दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। दानिया फैदो जों गोबाव खालामलिया बेनि सोमोन्दै जों सावरायदोनि। कर'नाया जाबाय मोनसे भाइरास जाय भाइरासनि थाखायनो जोंनि सारा बुहुमावनो बेनि फारसे गिखांनाया सोमजिदों। दा बे कर'ना भाइरासआ माबायदि महरनि कर'ना भाइरासआ सासे सुबुंनिफ्राय गुबुन सासे सुबुंसिम माबायदि गोसारो बा कर'ना भाइरास जाजानाय सासे सुबुङा माबायदि थैलाङो बेफोर गासैबो नोंथांमोननियाव सोंथि जानो हागौ। नाय कर'ना भाइरासआ गुबुन गुबुन भाइरासफोरनि रुजुनायाव एसे गिदिरसिन आरो गिदिरसिन जानायनि थाखायनो बेनि जि लिरथाय बेनि लिरथाया एसे गोबां जायो जायनि जाहोनाव बे कर'ना भाइरासआ अनलि दाबसे जायगानिफ्राय 1 मिटार 2 मिटार जानथायसिमल' बे गोसारनो हायो। बेनिख्रुइ आरो बांसिन गोसारनो हाया आरो गुबै मिथिनो गोनां खोथाया मा बे भाइरासआ बारहावाफोरजों गोसारा। बेनिखायनो जों गुबैयै बुंनो थाङोब्ला सोरबा सासे कर'ना भाइरासजों साग्लोबजानाय सुबुंनि साखाथियाव जों थायोब्ला बे कर'ना भाइरासआ हरखाबै साग्लोबनो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना कर'ना भाइरास जाजानाय सुबुंनिफ्राय जेसेबां हायो एसेबां जानगाराव थानो नाजा आरो नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां बाहेराव गिदिंनायखौ खम खालाम। मानोना बाहेराव गिदिंनाय लोगो लोगोनो माबेनिफ्राय सोर मानसि फैयो रावबो हमस' हाया। सोरबा सासे कर'ना भाइरास सुबुङाबो मालाबा फैनो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना जेब्लाबो बाहेराव ओंखारनायफोरखौ एसे खम खालाम। दानिया फैदो बे कर'ना भाइरासआ माबेनिफ्राय फैनाय होनबा कर'ना भाइरासआ गुबैयै जोङो चाइनायावनो जादोंमोन। चाइनानि उहान नोगोराव बे गिबियै बेखौ मोनदोंमोन। बे भाइरासआ माबोरै सोमजिदों होनबा जोङो दा चाइनानि मानसिफोरा जिब जुनारखौ गोथां जानायनि थाखायनो जादों होननानै गोबां सुबुंफोरानो बुंसोलायदों। दा बे खोथाया बेसेबां सैथो आं मिथिया, नाथाय बे भाइरासआ जिब जुनारजों थोंजोङै सोमोन्दो दङ आरो बे थोंजोङै सोमोन्दो थानायनि थाखायनो जों बे भाइरासखौ जुन'टिक भाइरास होननानै जों मिथि मोनो। आरो बे कर'ना भाइरास जानाय जि जाथाय बे जाथाया देग्लाय 2020 मायथाइयावल' जायाखै। बे आगोलनो चाइनायाव 2004 मायथाइयावनो बेयो जाखादोंमोन। कर'ना भाइरासजों साबेसे मानसिया जोंनि बुहुमाव थैखो दा कर'ना भाइरास जाजानाय मानसिफ्रा बेसेबां ओंखारखो हयथ' नोंथांमोना मिथिनो लुबैदों। दा बुंनो थाङोब्ला गुबै जोंनि बुहुमावनो 2 लाख सुबुंफोरा 2 लाख सुबुंफोरनिबो बांसिन सुबुंफोरा कर'ना भाइरासजों साग्लोबजादों आरो गुबुन बेराफारसेथिं 8,000-9,000 सुबुंफोरा दिनै कर'ना भाइरासजों थैनो गोनां जादों। दा बुंनो थाङोब्ला जोङो डेथ फार्टिलिटि रेट हिसाबै जों जुदि नायोब्ला 100नि मादाव अनलि 9%-10% सुबुङाल' कर'ना भाइरासजों थैनो गोनां जादों। बेखौ नायनानै जों बुंनो हायो दा कर'ना भाइरासजों जेसेबां मानसिया साग्लोबजानाय दङ बेनि जोबोद खम सुबुंफोराल' बे कर'ना भाइरासजों थैनो गोनां जादों। आरो बेनि थाखायनो नोंथांमोना बे भाइरासखौ एसेबां गिनांगौबो गोनांथि गैया होननानै सानो। जुदि नोंथांनि देहाया स्ट्रंब्ला नोंथाङा जुदि सासे राफोद सुबुंब्ला नोंथाङा बे भाइरासखौ एसेबां गिनो गोनांथि गैया होननानै आं सानो। मानोना दिनै जेसेबां मानसि थैदों बे भाइरासजों बे मानसिफोरा गुबैयै सोरबा बोराय बैसोनि सुबुं, सोरबा बुरै बैसोनि सुबुं, सोरबा उन्दै गथ' बिथांमोनासो दिनै बे भाइरासजों थैनो गोनां जादों। बेनिखायनो नोंथाङा जुदि एसे स्ट्रंब्ला नोंथांनि देहाया एसे स्ट्रंब्ला नोंथाङा बे बेरामखौ एसेबां गिनांगौनि गोनांथि गैया होननानै आं सानो। मानोना नोंथांनि जुदि इमिउनि सिस्टेमा एसे स्ट्रंब्ला नोंथाङा बे बेरामनिफ्राय गोरलैयैनो बारग'नो हायो। दायो कर'ना भाइरास जाजानाय सासे सुबुंनि जि लैखोन बे लैखोनफोरा माबायदि जायो बे गुबैयै बुंनो थाङोब्ला खर' सानाय, हां सरथे मोननाय, गोब्राब गुजुनाय आरो लोगोसे मोदोम आखाइ सानाय बेफोर जाबाय सासे कर'ना भाइरास जाजानाय सासे सुबुंनि लैखोन। बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि देहायाव बेफोरबायदि सिम्पटम्स बा बेफोरबायदि लैखोनफोरखौ नुयोब्ला थाबैनो डक्टरफोरनि फाहामथाय लाब्लानो जाबाय। आरो लोगोसे नोंथांमोननाव मोनसे सोंथि फैनो हागौ दे कर'ना भाइरास जाजानाय सासे सुबुङा माबायदि थैलाङो। दा कर'ना भाइरास जाजानाय सासे सुबुङा गुजुनानै बा हां सरथे मोननानै बा खर' सानानै थैलाङा। कर'ना भाइरास जाजानाय सासे सुबुङा लासैनोसो बेरामाव गोग्लैलाङो। जेरैबायदि कर'ना भाइरासआ जोंनि देहायाव हाबनाय लोगो लोगोनो बेयो जोंनि थैजों गलाय मोनदेर जानानै बेयो जोंनि हार्टआव थानो हागौ, माब्लाबा जोंनि बे किडनियाव जमा जानो हागौ, बेबायदिनो गुबुन अंगफोराव बे जमा जानो हागौ। जेब्ला बे जोंनि हार्टआव जमा जाहैयो कर'ना भाइरासफोरा अब्ला जोंनि हार्टआ डेमेज जानानै बा हार्ट फेल जानानै जों थैलांनो हागौ। बा बेबायदिनो जेब्ला जोङो किडनिफोराव जमा जायोब्ला जोंनि किडनिया फेल जानानै जोङो
थैलांनो हागौ बेबायदिनो कर'ना भाइरासआ जोंनि देहाखौ एटाक खालामो ओंखायनो नोंथाङा बे भाइरासनिफ्राय बारग'नो थाखाय जेसेबां हायो एसेबां साखोन सिखोनै थाब्लानो जाबाय गावबा गावनि आखाइ आथिंफोरखौ सम सम सुब्लानो जाबाय आरो लोगोसे बाजारफ्राव थाङोब्ला गलाफ्राव थाङोब्ला न'फ्राव फैनानै मोजाङै आखाइफोरखौ साबोनफोरजों सुब्लानो जाबाय जानाय लोंनाय बुस्थुफोरखौ मोजाङै साखोन सिखोनै जाब्लानो जाबाय आरो लोगोसे नोंथाङा बे साननैसो सिगाङाव बाहेरफोराव जि बेरायनाय बे बेरायनायखौ जाहाथे एसे खम खालामो आं बेखौनो खावलायबाय जाहाथे बे गिख्रंथाव कर'ना भाइरासनिफ्राय जों सुबुंफोरा गासिबो बारग'नो हायो मानोना बे कर'ना भाइरासखौ सोखानो बा कर'ना भाइरासखौ फोथैनो थाखाय दिनैसिम जेबो मेडिसिन बा भेक्सिनखौ जों दिहुननो हायाखै जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव खोथा नाथाय बेनिख्रुइ बांसिन दुखुनांथाव खोथाया बेसो जेब्ला आं दिनै फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो जेब्ला आं फेसबुकखौ अपेन खालामो अब्ला नुनो मोनदों मा साहा बिलाइजों दै गुदुंखौ जुदि सान ओंखारनि सिगां जुदि लोङोब्लासो कर'ना भाइरासआ खारोलायनो आं फार्स्टआव हमनो हायाखैमोन एक्चुअलि मा जामारदों उनाव लासै लासैनो जुदि आं मानसिफोरनि स्टेटासखौ नायो अब्लासो आं हमनो हादों जे साहा बिलाइजों दै गुदुंखौ सान ओंखारनि सिगांनो जुदि लोङोब्ला बे भाइरासआ खारोलायनो स' बे मोनसे जाथायखौ आङो दिनै फुङावनो नुनो मोनदों स' बे मोनसे फेक बे मोनसे नंखाय जाथायखौ नोंथांमोना हयथ' गोबाङानो फोथायनानै बे खामानिखौ मावदों नंगौ जों साहा बिलाइजों दै गुदुं लोङोब्ला जोंनि देहाया मोजां जायो खिन्थु बे नङादि बे लोङोब्ला कर'ना भाइरासआ खारो बे नङा बेनिखायनो नोंथांमोना बायदिसिना फेक जाथायफोरखौ नोंथांमोना हरखाबैनो फोथायनाङा सोरबा सासे सुबुङा इसोरखौ लानानै माबा मोनसे खोथाखौ फोथायोब्ला बेखौ नोंथांमोना प्रेक्टिकेलि नोजोरजों नायनांगोन बे इसोरजों फोथायनाय बाथ्राया जोंनि प्रेक्टिकेलि नोजोराव बे फोथायजाथाव नंगौना नङा गनायजाथाव नंगौना नङा बेखौबो नोंथांमोना नोजोर होनांगोन आरो नोजोर होनानैसो नोंथाङा खामानि मावनांगोन जुदि साहा बिलाइनि जायगायावनो जुदि गुबुन माबा मोनसे बिस गोनां बिलाइया जुदि जायोब्ला बे जोंनि हाजार सुबुङा दिनै थैगोना थैयामोन बेनिखायनो नोंथांमोना जेब्लाबो माबा मोनसे खामानि मावनायनि सिगां जेब्लाबो साननाय हनाय खामानि मावब्लानो जाबाय दाखालि बावैसो सरकारा मोनसे एनाउन्समेन्ट होदों मोनसे नटिस होदों जाय बिथांमोना कर'ना भाइरासखौ लानानै फेक बाथ्रा फोसावो बा नंखाय बाथ्रा फोसावो बिथांमोनखौ 1 बोसोरनि थाखाय जेलाव दोनगोन होननानै बुंदों आरो लोगोसे गोबां जरिमानाबो होनांगोन होननानै गभर्नमेन्टआ फोसावदों बेनिखायनो नोंथांमोना जेब्लाबो बि केयारफुल बेफोर बाथ्राफोरनि सायाव बांद्राय नंखाय खोथाफोरखौ लानानै बेफोरखौ बांसानाङा स' बेखिनिखौनो खावलायबाय जेसेबां हायो एसेबां नोंथांमोना कर'ना भाइरासनि बारग'नो थाखाय सांग्रांथि जाब्लानो जाबाय जेसेबां हायो एसेबां साखोन सिखोन थाब्लानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोनखौ खावलायजोबथियाव नंखाय खोथाफोरखौ लानानै बांसावलाबायनाङा स' बेखिनियानो लोगोफोर थेंक इउ